12 Takarjala constituency ni bisingo tongnai YTF ni Saktarmung bai YTF Cricket Cup tournament kaisa tini pandani bisiti CHENGWI RWJAKKHA Takarjalani thungnokhlao songthajak o YTF ni Cricket Cup no CHENGWI nai naro ngi thangmanjak kha TTAADC ni CEM Purnachandra Jamatia tai 12 Takarjalani MLA Biswajit Koloi khoboi YTF ni President Suraj Deborma tai juda juda adogrokni yaktwi o thumungni bisingtwi babaisa phasing Sikla Rok thungkrung ungui nani sep kaham tai babaisa phasing sak kaham tongnai tai Phekjaknai manui chamani yakaknani bagibo kaisa kaham samung hunino sawi khanaraka koktomo thunarno CEM Purnachandra Jamatia Kinor kalam rura ke sawari Belakya hambai sini YTF President Suraj Debormani नेतृत्वे और जगह YTF क्रिकेट टूर्नामेंट चेंगसाजाखा और जगह मानजक फैखा चिनी परमगोनां MLA बिस्वजित कलयबो दङो अमो बेलायखि नाहरमंकाहा वानसमंकाहा चिनी यर थ्रंनो सुदु फुटबल चिमी या सुदु अन्यान्य गेम चिमी या क्रिकेट आव बोसों प्रमोट खायनो नांगौ बसकांगो जों क्रिकेट नो बयबो सपोर्ट खायो TTAADC नि हयते बोसों थांनाय जोंनि महाराजानि गाइडेन्स बाय जों अमु खायतन बे और जागा जोंनि YTF काप होनो क्रिकेट टुर्नामेन्ट खायबेनि अमु ओ जे क्रिकेट थुनाय दङ बरनो सपोर्ट खायनायनि बागैनो दानि हंके गोबां बर क्रिकेट नो हंके आसो इम्पोर्टेन्ट या किन्तु इंडिया रबो हंके क्रिकेट छि जतनि साइ जे प्लेयार्स रक बरनि रां पैचां थों जे फां थों आजे जांनाय स्कोप अपॉर्चुनिटी क्रिकेट सिबां अथच जोंनि प्रासानि बिसिङाव हंके जों क्रिकेट दङ आसो इम्पोर्टेन्ट या हाइं दं हंके हानि बागैनो जोंनि YTF नि साकथारमुङाय दिनै YTF क्रिकेट टुर्नामेन्ट चेंगसामानि मबलाइखे इनिशिएटिभ काहा बसकांगो दैबो गाहाम खे थुंनाय मानसि वानसमung सोलिनाय जोंनि जे पार्टिसिपेन्ट दं जे प्लेयार्स रक बरक बहायनो गाहाम खे थुङैनि जोंनि केरियार नो बाहायखे बिल्ड आप खायमाना अमो वानसकथों हाय होनो वानसवैनो अमो सेंजाब हामबाय अच्छा साथनि खेला साव तिनि रके तिनि पुले तुमन तिनि इनॉग्रेशन तिनि YTF कप क्रिकेट टूर्नामेंट तिनि ओ ताकारजालानि YTF नि तिनि ताकुक सुरजनि नेतृत्वे ओ प्रोग्राम खायजाक्का बा ओ टूर्नामेंट जों नारलायखा मो बेलेग खातन खाजनि बिसिंतैनो जों ओ टूर्नामेंट नो जों यासक नालायखा ताइसिनि इनॉग्रेशनाव फाइसक पाइखा तिनि बरमगोनां CEM TTAADC नि Purnachandra Jamatia YTF नि खुद प्रेसिडेंट दङ बरमगोनां सुरज ताइ जत चिना आमसाइनि ब्लक कमिटि नि YTF जतन दंफायो लिडारशिप रक जों एक्चुअली दिनै चिनि ओ उद्बोधन दिनो कायसांखा दालाक ओमफ्राय ताइसा दङ DM अफिस चिनि बिश्रामगंज DM अफिस नि तिनि जों इनॉग्रेशन सिबाहिजलानि इनॉग्रेशन जों तिनि मानखा दुटा टीम ओमफ्राय अमो एक्चुअली नासिक मानि चिनि वानसुक मानि तो जों गोबां माति वानसुक कारण चिनि चेरारावनो जों जदिउ एंगेज खेतनिया ओमफ्राय स्पोर्ट्स रगो कारण स्पोर्ट्स जों साइमनो बेले दरकार चिनि बागै कारण स्पोर्ट्स नि बिसिं तै चिनि जत हामिया जाया नोंमानि हयते जों याखरिमान कारण चिनि साक सरि एक्टिभ दंखायसे चिनि जत मेन्टली फ्रेश नाय ताइ चिनि अमनि हयते जदिउ काहाम जदि प्लेयार दंखांखाय इन फ्यूचर बावनो जों ते प्रमोट खायमानो ताइ चिनि एरिया बहायनो जों एकटा हम दंखाय तननि चिनि कायसा प्लान दङ कारण जत बरो एक्टिभ दंखायसे चिनि जत दिगि एक्टिभ दंनाय गामनि बागै जों अमो नट चिनि बुदय 17-18 ता काखिना ताब जाते अलमोस्ट 20 जों ताब टीम दङ गबो नकआउट टुर्नामेन्ट होननाय ओंखायनो कन्टिन्यू चलि थानाय अब जम्पुइजला गर्ल्स स्कूल नि जों मिनि स्टेडियाम हनजागो अरन चिनि अ टुर्नामेन्ट फैलानि सिम पाइथाक जरा अरन कमप्लीट अच्छा सामने खतम सामने के सागर दङ जे सिं बरको बा सामनु मुरको हामिया उन तो गेल जाखम तै गुकरजों के सागर मिसेस बेलायनो हामबाय सिनि मिडिया दङ जों दिनै आरो सिनि 12 ताकार्जाला नै सिनि YTF ब्लक कमिटि बाय लुवाजिजा दिनै जों आरो गोबां मा वानसुक लायो सिनि YTF कप क्रिकेट टुर्नामेन्ट नकआउट टुर्नामेन्ट जोंआबो वानसुक लायखिया जे ताबु सिनि आमचाइरावबो गोबां मा हामिया चामुं जे गोलगै दंमानि आ जागारावनो सिनि स्पोर्ट्स नतेबो बिलाफ खायनायनि बागै दिनै अक टुर्नामेन्ट जों संसार जाब तामनि होनबा जों नुगो सिनि बर बेबाग न थंगरं दङ हायसि ताम फुटबल ताम क्रिकेट ताम भलिबल ताम बास्केटबल तफनो जों बिसास खायै जों दाबो जे ओ YTF का सिनि YTF का माने अबनो सिनि नाहारमुं जे सिनि आमचाइनि बर रक जतनि सारा तिरपानि जे उइ तय रक बर बो खेलनि इंटरेस्ट हाके ताबो मैच फीस रिफाइमांको आबनो आमनि बिसिंतै जों ओ YTF नि कप क्रिकेट कप नि बिसिंगो जों बिसास खायनाय सिनि यूथ रक तेबो कोजो काइ फेमानानि बागै